खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैनि टपिकआ जागोन जोंना आसाम टेट 2021 बर' आयदानि सायाव। दा जों दिनैनि बे टपिकआव जोङो बर' आयदाखौ कभार खालामगोन। बेयाव जोङो बर' आयदानिफ्राय जोङो सानैसो मुंदांखा बर' लिरगिरिफोरनि जिउ खौरां मिथिगोन। बेयो सानैसो मुंदांखा बर' लिरगिरिफोरनि जिउ खौरां मिथिनांगोन। बिथांमोना जाबाय सतीश चन्द्र बसुमतारी, दारेन्द्रनाथ बसुमतारी, ईशान चन्द्र मोसाहारी, प्रमद चन्द्र ब्रह्म, रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म। आरो ओरैहाय जोंहा दङ इउपि सेक्सननि थाखाय एबा क्लास 6निफ्राय लानानै क्लास 8सिमनि थाखाय जोंना बेयाव दङ नैबे नैनि सेकेन्ड खआव गोदान बर' खन्थाइगिरि जेरै समर ब्रह्म चौधुरी, प्रसेनजित ब्रह्म, कमल कुमार ब्रह्म, बिहुराम बर', मनरन्जन लाहारी आरो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म मोननि खन्थाइ सोरजिनि सोमोन्दै जों बिथांमोननि खन्थाइ सोरजिनाय आरो बिथांमोननि जिउ खौरांनि सोमोन्दै जोङो बे भिडिअआव जोङो कभार खालामगोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो फार्स्टनिफ्राय जोबथासिम मोजाङै गोसो होनानै नायलांबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना जानो गोनां आसाम टेट 2021नि बर' आयदानि कुइसनखौ हागोनखौ आं मिजिंथियो। अब्ला जों फैदो फारि फारि नायलांसै। जोङो भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोनखौ खावलायनो गोसो जायो, जुदि नोंथांमोना आंनि भिडिअआव दिनै गोदान हाबदोंब्ला आंनि भिडिअखौ अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालाम। अब्ला फै जों फारि फारि जागायलांसै। आच्छा, एक नाम्बाराव जों फैबाय ईशान चन्द्र मोसाहारी एबा ईशान मोसाहारी। जों बिथांनि जिउ खौरांनि सोमोन्दै मोनथिनोसै। अब्ला फैदो जों फारि फारि नायलांसै। आं माखासे इम्पर्टेन्ट पइन्टखौल' नोंथांमोननो फरायनानै होगोन। नोंथांमोना जुदि बेखौ पिडिएफआव लुगैयोब्ला नोंथांमोना आंनि लास्ट डिसक्रिपसनाव थांनानै बेखौ पिडिएफआव लानो हागोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रोदो। ईशान मोसाहारी बिथांनि सोमोन्दै आं एसे फरायनोसै। ईशान मोसाहारीया 1915 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन। बिनि जोनोमा मा? क'क्राझार जिल्लानि थुरिबारि गामियाव जोनोम जादोंमोन बियो। बिफानि मुङा गयाराम मोसाहारी, बिमानि मुङा गन्दरी मोसाहारीमोन बेयो। आरो बेयाव बिथांनि फरायनायनि सोमोन्दै लिरदों। आं जास्ट इम्पर्टेन्ट पइन्टखौल' बुंसै। बिथाङा मा? टाइफड बेरामाव गोग्लैनानै 1940 मायथाइयाव अबथिरायै जिउ गोमानांगौ जायोमोन। बियो 26 बोसोरल' थांना दंमोन जाहैदों। फरायबाय थानाय समावनो जिउ गोमानांदोंब्लाबो खम समनि गेजेरावनो बिथाङा माखासे जोंनि बर' थुनलाइ मुलुगाव गोबां बिहोमा होलांदों। दाना बियो जोंनि बर' थुनलाइ मुलुगाव मा बिहोमा होलांदों जों बेखौ नायनोसै। नै बेयाव नोंथांमोना नुगोन। जोंहा एक नम्बराव दं, बिथांनि खन्थाइफोरखौ फरायोब्ला मोनोदि बिथाङा सासे रमान्टिक खन्थाइगिरिमोन। होमबा ईशान चन्द्र मोसाहारीया मामोन जोंना? सासे रमान्टिक खन्थाइगिरि। बिथाङा मा होनो सेकेन्डआव प्रमद ब्रह्मनि हाथरखि हाला आरो अलंबाराव बिथांनि गोबां जौगा थाखोनि खन्थाइफोरा सेबखांजादों। नेक्स्टआव इंराजि खन्थाइगिरि जन कीट्स बादि रमान्टिक खन्थाइ सोरजिनानै सेंग्रा समावनो थैनायखाय बेखौ बर'नि जन कीट्स बुङो। बिथाङा सेंग्रा समावनो थैनाय जाहैबाय नालाय, बेखायनो जन कीट्स मुंनि सासे इंराजि खन्थाइगिरि दंमोन। अब्ला बेखौ रुजुनानै बिथांखौबो बर'नि जन कीट्स बुङो। होमबा बेनिफ्राय कुइसन जानो हागौ सोरखौ बर'नि जन कीट्स बुङो होननानै। अब्ला नोंथांमोना मोनथिखाबाय सोरखौ बुङो। दाना नेक्स्टआव फैदो बिथांनि सोरजिनाय खन्थाइफोर। बिथाङा मा खन्थाइ सोरजिदोंमोन? बेयाव सनानि माला सोरजिदोंमोन बिथाङा 1938 मायथाइयाव। लोगोसे फामे खन्थाइ बिथाङा 1938 मायथाइयाव सोरजिदोंमोन। बिनि उनावहाय गाहायाव लिरदों, ईशान मोसाहारीया बर' थुनलाइ मुलुगाव आबारि सुंद' सल'नि गेजेरजोंबो सुंद' सल'नि जोनोम होजेनो। बा गिबियाव बर'आव सुंद' सल' आबारिखौ सोर जोनोम होजेनामोन होनबा ईशान चन्द्र मोसाहारी बिथाङानो जोनोम होजेनदोंमोन। अब्ला जों बिथांनि सोमोन्दै फरायखांबाय। दानिया नेक्स्टआव जों 2 नम्बराव सतीश चन्द्र बसुमतारीनि सोमोन्दै फरायनोसै। 2 नम्बराव दङ सतीश चन्द्र बसुमतारी। आङो बेखौ फरायनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव आङो बुंथिनानै लाखायो जे बेयाव आङो गाहायै
गासै सा 11 जन खन्थाइगिरि रायथाइगिरि थुनफावथाइगिरिफोरनि सोमोन्दै आङो जिउ खौरांखौ नोंथांमोननो फरायनानै होगोन। नोंथाङा बेखौ जुदि PDFआव लुबैदोंब्ला आंनि डेसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोना डाउनलड खालामनानै गाव बेखौ स्टाडि खालामनो हागोन आरो फैगौ आनजादनि थाखाय मोजाङै प्रिपारेसन खालामनो हागोन। दा फैदो होमबा जोङो सतिश चन्द्र बसुमतारीनि सोमोन्दै गुवारै एबा बिनि जिउ खौरांनि सोमोन्दै गुवारै नायनोसै। होमबा बेयाव दङ सतिश चन्द्र बसुमतारी बिथाङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय भालुकामारि गामियाव 1901 मायथाइनि 16 नभेम्बर खालि जोनोम मोनदोंमोन। एखमबा खन्थाइगिरिनि जोनोम दिन एबा जोनोम सानखौबो सोंनो हागौ, बेनिखायनो बेखौबो मोजाङै गोसोआव लानाया जोंनि थाखाय मोजां। बिफानि मुङा मदान्दाराम बसुमतारी आरो बिमानि मुङा खौलौ बसुमतारीमोन। बेखौबो गोसोआव लादो। दानिया बेनि उनावहाय जोङो बिथांनि सोमोन्दै नायबावनोसै। बर'नि बायदि आफाद आरो फसंथाननि गायसनगिरि आरो दैदेनगिरि, राजखान्थिगिरि आरो राफोद थुनलाइगिरिमोनबो बिथाङा। मेंनो रोङि मावथि जोहोलाव सतिश चन्द्र बसुमतारीया 1948 मायथाइयाव आसाम प्लेन ट्राइबेल लीगनि नेहाथारि आरो 1952 मायथाइयाव बर' साहित्य सम्मेलननि दानानै गावनो आफादगिरिबो बिथाङा जादोंमोन। बेनि अनगायैबो 1967 निफ्राय 1968 मायथाइसिम बर' साहित्य सभानि आफादगिरि महरै बर' हारिखौ सिबिदोंमोन, दैदेनदोंमोन बिथाङा। बिथांनि जिउ जारिमिन बेयाव गाहायाव दङ बिबार मुगानि गायसनगिरि बिबार 1924 आरो जेन्थखा लाइसिनिबो बिथाङा सासे सुजुगिरिमोन। होमबा बिबार लाइसिखौ सोर सुजुआमोन आरो जेन्थखा लाइसिखौ सोर सुजुआमोन बेखौबो नोंथांमोना गोसोआव लादो। बेनि उनावहाय गाहायाव दङ थुनलाइयाव बिथांनि बिहोमा। बर'नि थुनलाइयाव बिथाङा मा बिहोमा होलांदों नायदो। माखासे बिथाङा थुनलाइ सोरजिलांदों। बिसोरनि नामा जाहैबाय नायफिनजायै, बिखानि अर, दोरसोन जोहोलाव, रानि लाइसुथि, जारिमिनारि नायजाब, नाला बुहा। बिथाङा 1974 मायथाइनि 16 नभेम्बर खालि रुंसारि जाना थाङो। अब्ला नोंथांमोना बेफोर थुनलाइनि नामखौ मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय। कुइसना जानो हागौ सतिश चन्द्र बसुमतारीनि सोमोन्दैनिफ्राय। अब्ला नोंथाङा बेखौ मोजाङै नायदो। दानिया जों नेक्स्टआव फैदो जोङो प्रमद चन्द्र ब्रह्म। प्रमद चन्द्र ब्रह्मनि जोङो सोमोन्दै नायनोसै। थामाव दङ प्रमद चन्द्र ब्रह्म। दा रुंसारि प्रमद चन्द्र ब्रह्मआ 1916 मायथाइयाव फावरागुरिनि साहा 2 किल'मिटार गोजानाव थानाय गदामारि गामियाव जोनोम मोनो। बिनि बिफानि मुङा सभाराम बसुमतारी आरो बिमानि मुङा सुवाति बसुमतारीमोन। दाना बिथांनि सोलोंथाइनि सोमोन्दै जों एसे नायनोसै। बिथांनि सोलोंथाइया माबायदि जागोन नायदो। बिथाङा गुदि सोलोंथाइखौ खफ्रा गामिनि गुदि फरायसालियाव फरायजेनो। बिनि उनाव गुदि फरायसालिखौ उथ्रिखांनानै टिपकाइनि गुरुदेब कालिचरन ब्रह्म गायसननाय MP स्कुलाव फरायहैयो। बिथाङा 1924 मायथाइयाव MP खौ उथ्रिखांनानै धुबरी गोजौ फरायसालियाव मुं थिसनो। बिथाङा गोजौ फरायसालिनि सोलोंथाइ बर' हस्टेलाव थानानै फरायो। बेनि उनावहाय बिथांनि सोलोंथाइनि सोमोन्दै गाहायाव मोजाङै लिरनाय दंबावो। नोंथांमोना बेखौ उनावहाय फारि फारि नायनानै लाबानो जाबाय। आं जास्ट दा बे भिडिअ'आव आङो गासैखौ फरायजोबनो हानाय नङा। जास्ट इम्परटेन्ट पइन्टखौल' नोंथांमोननो शेयार खालामगोन। दाना बेयाव गाहायाव फैदो प्रमद चन्द्र ब्रह्मनि जोंना माखासे सुजुनायफोर। बिथाङा मा सुजुलांदोंमोन नायदो। बिथांनि सुजुनाया बिथाङा खेबसेनो मोनसे सोदोब बिहुं एबा डिक्सनारि सोरजिदोंमोन। बर', इंराजि, हिन्दी खेबसेनो 3 रावारि सोदोब बिहुं। बिथाङा बेखौ 1996 मायथाइयाव सेबखां होदोंमोन। होमबा बेखौबो गोसोआव लादो। बर', इंराजि, हिन्दी खेबसेनो 3 रावारि सोदोब बिहुंखौ सोर सुजुआमोन बा प्रमद चन्द्र ब्रह्म। दाना बिथाङा माखासे लाइसिबो सुजुदों। प्रमद चन्द्र ब्रह्मनि सुजुनाय माखासे लाइसिफोरा जाबाय अलंबार लाइसि, बेयो 1938 मायथाइयाव सुजुदों। हाथरखि हाला आरो मुसेरि आरो सानस्रियारि लाइसिबो बिथाङा दिहुनदों। बिथाङा खामानि मावबाय थानाय समावनो सनाखि बिजाबखौबो 1928 मायथाइयाव बियो सेबखांना दिहुनदोंमोन। होमबा बेफोरनिफ्राय कुइसन जानो हाथाव। बेखायनो बेफोरखौ नोंथांमोना मोजाङै गोसोआव लाजोबबानो जाबाय। आंबो गोसोआव लागासिनो दं, आंबो स्टाडि खालामगासिनो दं, आंबो प्रिपारेसन खालामगासिनो दं। थिग नोंथांमोनहाबो बेबायदिनो प्रिपारेसन खालामनानै फैगौ टेटखौ जोंहा टारगेट लानांगौ पास जानायनि। होमबा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दानिया नेक्स्टआव फैदो जोङो 4 नाम्बाराव मदाराम ब्रह्मनि सोमोन्दै एबा बिनि जिउ जारिमिननि सोमोन्दै जों फारि फारि नायलांनोसैलाय। 4 नाम्बाराव दङ जोंना मदाराम ब्रह्म। बिथांनि जारिमिननि सोमोन्दै आं ससे फरायनानै होनोसै। दानि धुबरी जिल्लानि सिङाव थानाय दोनगुदिगा गामियाव इं 1903 मायथाइयाव मदाराम ब्रह्मआ जोनोम मोनदोंमोन।
बिथांनि बिमा बिफानि मुङाबो बेयाव होनाय दंखायो नोंथांमोना नायदो बिफानि मुङा रौस्रा ब्रह्म बिमानि मुङा बैसागि ब्रह्ममोन बियो 1943 मायथाइयाव मदाराम ब्रह्मआ फुथिगाबारि गुदि फरायसालियाव जोबथा आनजादखौ उथ्रै थिपकाय गेजेर फरायसालियाव फरायहैयो बियो उननि सोलोंथाइखौ गुबुन गुबुन कलेजफ्राव बियो लादोंमोन नोंथांमोना बिनि सोलोंथाइनि सोमोन्दै नायनानै लादो दा आं इम्परटेन्ट पइन्टखौल' आं फरायनोसै बिबार मुगानि गेदेरमा लिरगिरिफोरनि मादाव मदाराम ब्रह्मआबो सासेमोन बिथाङा बिबार मुगानि लिरगिरि दा बेयाव मदाराम ब्रह्मआ माखासे सुजुनाय बिजाबफोर दङ दाना बे सुजुनाय बिजाबफोरनि सोमोन्दै फरायनोसै आচ্ছা बेयाव लिरदों मदाराम ब्रह्मआ सुजुनाय बिजाबफोर खन्थाइ मेथाइखौ बिथाङा 1923 मायथाइयाव रुपनाथ ब्रह्मजों लोगो नांनानै बियो दिहुनदोंमोन बा खन्थाइ मेथाइखौ माब्ला दिहुना 1923 सोर लोगो नांनानै रुपनाथ ब्रह्म लोगोसे मदाराम ब्रह्म सानैजों 2 नम्बराव दङ बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिथाङा बेखौ 1922 मायथाइयाव दिहुनहोदोंमोन बिनि उनाव रुपश्री 1988 मायथाइयाव बिनि उनाव 4 नम्बराव दङ रायथाइ माला लोगोसे 5 नम्बराव दङ डिमापुर रायजो बायलांनाय 6 नम्बराव संदां बैरागि फावथाय आरो 7 नम्बराव दङ फांसेयाव बिबार बारनै बेयो जाहैबाय मोनसे सुंद' सल' अब्ला बिथाङा एबा बिथां गेदेरमा मदाराम ब्रह्मआ सुजुनाय बिजाबफोर बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्राय बबेबा मोनसे नङा मोनसे सोंजानो हागौ जानो गोनां आनजादाव दानिया फैदो जोङो नेक्स्टआव रुपनाथ ब्रह्मनि सोमोन्दै जोङो नायनोसै 5 नम्बराव रुपनाथ ब्रह्म बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै सुंद' फरायनोसैलाय रुपनाथ ब्रह्मआ क'क्राझारनि औवाबारि गामियाव 1902 मायथाइनि 15 जानुवारि जुन खालि मोनसे धोनि फोलेराव बियो जोनोम मोनदोंमोन बिफानि मुङा धजेन ब्रह्म बिमानि मुङा बेना खोदोमस्रि ब्रह्ममोन जाहैबाय दा सोलोंथाइ लानायनि बिथिङाव नायनोसै धुबुरी हाइ स्कुलाव मेट्रिक पास खालामनानै कटन कलेजाव फरायहैयो 1925 मायथाइयाव बियो BA डिग्री आरो 1927 मायथाइयाव कलिकाता मुलुगसोलोंसालिनिफ्राय बियो मा ल' डिग्रीबो लादोंमोन दाना बेनि उनावहाय नायनोसै बिबार मुगानि बर' थुनलाइ जोनोम होग्राफोरनि मादाव बिथाङाबो सासे बिथाङा मा मुगानिमोन बिबार मुगानि बिथाङा बर'नि गेजेराव मा जाबावदों गिबिसिन MLA जानो हादों बिथाङा एसेमब्लिनि बिसायख'थियाव देरहानानै 1937 निफ्राय 1967 मायथाइसिम MLA जानानै थादोंमोन बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय बर'नि गेजेराव गिबिसिन MLA सोरमोन बा रुपनाथ ब्रह्म गिबिसिन मन्त्रि गिबिसिन BL गिबिसिन उकिल आरो गिबिसिन MPबो बिथाङानो जानो हादोंमोन बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय दाना सुजुनायफोर बिथाङा माखासे बिजाब आरो खन्थाइफोर सुजुलांदोंमोन बा बिथांनि सुजुनायफोरखौ जों नायनोसै बिथाङा 1923 मायथाइयाव मदाराम ब्रह्मजों लोगो लालायनानै खन्थाइ मेथाइ बिजाबखौ सेबखांनानै दिहुनदोंमोन खन्थाइ मेथाइ बिजाबखौ सोरजों मदाराम ब्रह्मजों लोगो नांनानै बिसोर 1923 मायथाइयाव दिहुनदोंमोन दाना थुनलाइ सोरजिनाय बर'नि गिबि खन्थाइ बिजाब खन्थाइ मेथाइखौ मदाराम ब्रह्मजों लोगोसे सुजुनानै दिहुननानै थुनलाइ सोरजिनायाव बियो आखाइ होजेनदोंमन जाहैबाय बिथांनि खन्थाइफ्रा एबा बिथां सुजुनाय खन्थाइफ्रा जाहैबाय मोनहास'यै हौवा इसोरनियाव बिनाय आफा गस गोजों इसोरनि नाम थैनायखौ मानो हरो आंनि दाबु आफा सोरखौ नोंसोर मालाय सानदों बेयो जाहैबाय बिथां सुजुनाय एबा बिथां रुपनाथ ब्रह्मआ सुजुनानै गालांनाय माखासे खन्थाइ थुनलाइफोर दा फैयै फैयै बिथाङा 1968 मायथाइनि 23 जानुवारि खालि बिथाङा जोंनि बे बुहुमखौ अराय समनि थाखाय नागारनानै सोरगोआरि जालाङो दा नेक्स्टआव फैदो जोङो 6 नम्बराव फरायनोसै दारेन्द्रनाथ बसुमतारीनि जिउ खौरां लोगो मोनैसिम आं बुंखानाय जायो आं बिथांमोननि जिउ खौरांखौ गोलाव फरायनाय जायाखै आं जास्ट इम्परटेन्ट पइन्टखौल' बेहाय कालेक्सन खालामदों इम्परटेन्ट पइन्टखौल' आं कालेक्सन खालाम नोंथांमोननो शेयार खालामनाय जादों दा फैदो 6 नम्बराव दङ दारेन्द्रनाथ बसुमतारी बा बिथाङा 1902 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन थुनफावथाय लिरनाय आरो नायजाब फोरोंथाइनि आयदाखौ कलिकातायाव बियो सोलोंना फैनानै नायजाब फोरोंनाय आरो दिन्थिनायाव गोसो होथाबदोंमोन बिथांखौ बिबार आरो अलंबार मुगानि गेदेरसिनथार थुनफावथाय आरो मेथाइगिरि होननानैबो मिथियोमोननो बिथांखौ सोरखौ दारेन्द्रनाथ बसुमतारी बिथांखौ बिबार आरो अलंबार मुगानि गेदेरसिनथार थुनफावथाय आरो मेथाइगिरि होननानै मिथियोमोन गोसोआव लाबानो जाबाय रुंसारि सतीश चन्द्र बसुमतारीनि हेफाजाब लानानै बिथाङा नीलाम्बार सनानि माइबां सुकारू दुखारु बायदि थुनफावथायखौबो बिथाङा बर' गामि फोरोंनानै थुनफावथाय फोथाराव गोहोम खोख्लैहोदोंमोन बा बिथाङा मा सुजुदों बेखौबो गोसोआव लादो बिथाङा बिदिनो बर' हारिखौ फोसाबदोंमोन राव हारिमु आरो समाजखौ सिबिदोंमोन बिथाङा 1972 मायथाइयाव रुंसारि
जायो। अब्ला जों बेयाव दारेन्द्रनाथ बसुमतारीनि सोमोन्दैबो जोङो फरायबाय। दा नेक्स्टआव फैदो जोङो मनरन्जन लाहारी। मनरन्जन लाहारीनि सोमोन्दैबो जोङो फरायनोसै। 7 नम्बराव दङ जोंना मनरन्जन लाहारी। बिथांनि जिउ जारिमिनखौ जों फरायनोसै। जोनोमा बेना 1932 मायथाइयाव जादोंमोन। गामिया बेना बखनखुरा गसाइगाव साब डिभिजननि सिङाव। बिमाया बेना रंसारी बसन्त कुमार लाहारी आरो बिफाया बेना रंसारी बसन्त कुमार लाहारी, बिमाया रंसारी देवबारी लाहारीमोन। बिथांनि बेफोर बिमा आरो बिफानि नामखौबो नोंथांमोना हायोबा गोसोआव लादो। बेफोरनिफ्रायबो कुइसन जानो हागौ। दा सोलोंथाइ लानायनि सोमोन्दै जोङो नायनोसै। बेयो 1953 मायथाइयाव मेट्रिकखौ बेयो हाइ स्कुल अबायपुरनिफ्राय पास खालामदों आरो पिइउखौ बियो 1955 कटन कलेज गुवाहाटीनिफ्राय, बिएखौ 1957 कटन कलेज गुवाहाटी, एमए इंलिसाव मेजरमोन बिथाङा 1963 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय, बिएडखौ बिथाङा 1972 गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय उथ्रिसारदों। अब्ला बेफोरनो जाबाय बिथांनि सोलोंथाइ लानाय। दाना मनरन्जन लाहारीनि जों माखासे खन्थाइ बिजाब, सल'मा बिजाब आरो फावथाइ लिरनायफोर एबा दिहुननायफोरनि सोमोन्दै जोङो मिथिनोसै एबा नायनानै लानोसै। फैदो बिथाङा, आं बेयाव खेबसेनो ज' होफाजोबनाय जाखाबाय। बेनि गेजेरावनो माखासे खन्थाइ बिजाब थागोन, माखासे सल'मा थागोन, माखासे फावथाइफोर थागोन। जाखिनि कालेक्सन खालामनानै मोनदों आं बेखौल' बेयाव होनाय जादों। नाथाय बेफोरखौ माब्ला दिहुनदोंमोन बे मायथाइफोरखौ मोनस्लाबियाव आं मायथाइफोरखौ मेनसन खालामनो हास्लाबासै। अब्ला बेयाव बिथाङा खन्थाइ बिजाब, सल'मा आरो फावथाइफोर दिहुननायफ्रा जाहैबाय माब्लाबा 1 नम्बराव। माब्लाबा। 2 नम्बराव दङ माब्लाबा आरो गुबुन गुबुन खन्थाइ। 3 नम्बराव आं थांफिनगोन। 4 नम्बराव गोदान बर', नोजोर। 6 नम्बराव बर' थुनलाइनि जारिमिन। 7 नम्बराव थुनलाइ आरो गहेना। 8 नम्बराव फावथिना सानथौ। 9 नम्बराव एम्बुस्रोन आरो 10 नम्बराव अमनाथ समनाथ। 11 नम्बराव सुबुंसा आरो बिमा राव फोरोंनाय खान्थि आरो बर', खारलां, हायनामुलि, रेबेका, आइलाइसि, दायनि। 18 नम्बराव जम, आनारि, हांमा हांसा, रांखिनि, मावरियास्रोन, गावबागाव लामा, बारहुंखानि उनाव, आरनि बिबार, महरगिरिनि सिमां, बारसे बिबार सिरिनाय, माइ फारसे, एन्ड 28 आव सिंगिं डाउन द लेन्ड, एन्ड 29 आव इन द रेल्म अफ टक, एन्ड 30 आव दं ए स्टाडि अफ बड' फल्क सं, 31 आव सल' बिदां, 32 आव बाजै, 33 आव गावदां, 34 आव डन कुइज राव सोलायनाय, 35 आव हिन्जाव नायनो थांनायाव, 36 फामि। बेफोरनो जाहैबाय बिथां सुजुनाय एबा बिथां मनरन्जन लाहारी बिथाङा सुजुनाय माखासे खन्थाइ, रायथाइ आरो थुनफावथाइफोर। नोंथांमोना होमबा बेखौ मोजाङै गोसोआव लानानै थाबानो जाबाय। बेनिफ्रायबो जोंना मोनसे नङा मोनसे कुइसना सोंजानायनि जोंना सम्भावना दङ। दा नेक्स्टआव फैदो जोङो 8 नम्बराव समर ब्रह्म चौधुरि। दाना जोङो समर ब्रह्म चौधुरिनि सोमोन्दै बेयाव जोङो गुवारै फरायनोसैलाय। अब्ला फैदो जोङो फारि फारि 8 नम्बराव दङ समर ब्रह्म चौधुरि। बिथां समर ब्रह्म चौधुरिया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फाथाखाथा गामियाव 1932 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन। बिफानि मुङा मालसिं ब्रह्म चौधुरि, बिमानि मुङा सोरगोस्रि ब्रह्म चौधुरिमोन। दा बिथांनि सोलोंथाइनि सोमोन्दै जोङो सोलोंसै। एबा समर ब्रह्म चौधुरिया गुदि फरायनायखौ फाथखाथा गामिनि एम.एस.पि. फरायसालियावनो जागायजेनो। उनाव फाथग्राम गोजौ फरायसालियाव फरायहैयो। बेखौबो बारग'नानै वादारिनि कटन कलेजाव फरायहैयो। बे कलेजनिफ्रायनो बियो बिएखौबो उथ्रियो। दाना नोंथांमोना बिनि फरायनायनि सोमोन्दै फरायनानै लादो। आं बे स्क्रिनाव होखाबाय आरो नोंथांमोना पिडिएफआवनो फारि फारि फरायनो हाखागोन। आं दा बेयाव जास्ट इम्परटेन्टखौल' फरायनोसै। बे सुजुनायफोरनि सोमोन्दै फरायनोसै। बिथाङा मा सुजुलांदोंमोन नायदो। बिथाङा मोनसे समाव बैराथि 1971 लाइसिनिबो सुजुगिरिमोन। होमबा बैराथि लाइसिखौ सोर सुजुयामोन? होमबा बिथाङानो सुजुदोंमोन। होमबा नोंसोर बेखौबो गोसोआव लादो। बैराथि समर ब्रह्म चौधुरिया बे बैराथि लाइसिखौ 1971 मायथाइयावनो सुजुदोंमोन। बा समर ब्रह्मआ जनजातिर टेस्ट किमान रोङा बिजाबआ बिथांनि सोरजि बिजाब। बिथाङा बे बिजाबखौ दिहुनदोंमोन। जनजातिर टेस्ट किमान रोङा बिजाबखौ बिथाङा दिहुनदोंमोन। बेनि उनाव रादाब 1952 मायथाइयाव खन्थाइ बिजाबावबो बिथांनि खन्थाइनि सायाव थानाय थादिनायखौ
फोरमायो। सानस्रियारि रादाबनिबो बिथाङा सुजुगिरिमोन आरो फोसावगिरिमोन जाहैबाय। होमबा बे बिथांनि सुजुनायफोरखौ नोंथांमोना मोजाङै ला गोसोआव। बेनिफ्राय जोंहा कुइसना जाखागोन बे। होमबा समर ब्रह्म बसुमतारिनि सोमोन्दै जोङो बेखिनियावनो फरायबाय। दाना बिथां समर ब्रह्मआ जोंना 1991 मायथाइनि 22 अक्ट'खालि बिथाङा अबथिरायै बे जोंनि बुहुमखौ अरायनि थाखाय नागारनानै थाङो। थारमानि बिथाङा जिउ गोमालाङो। दा जोङो फैदो 9 नम्बराव दङ कमल कुमार ब्रह्म। कमल कुमार ब्रह्मनि सोमोन्दै जोङो एबा बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै जोङो फरायनोसै। होमबा फैदो कमल कुमार ब्रह्मआ 1925 मायथाइनि 2 आगष्ट'खालि गावलिगुरि गामियाव जोनोम जादोंमोन। बिथांनि बिफाया जाबाय बर'फोरनि गेजेराव भारत सरकारनि पद्मश्री बान्था मोनजेनगिरि मदाराम ब्रह्म। बर'नि गेजेराव जोंना पद्मश्री बान्थाखौ सोर मोनग्रामोन? मदाराम ब्रह्म, जाय कमल कुमार ब्रह्मनि बिफामोन। होमबा कमल ब्रह्मनि बिफाया सोर? मदाराम ब्रह्म। बिथाङानो बे पद्मश्री बान्थाखौ बर'फोरनि मादाव मोनजेनदोंमोन। होमबा कमल कुमार ब्रह्मनि फरायनायनि सोमोन्दै एबा बिनि सोलोंथाइनि सोमोन्दै गाहायाव होनाय दङ। नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायबानो जाबाय। दा आं बिथांनि सोरजिनायखौल' फरायनोसै। बर' थुनलाइ मुगायाव बिथांनि बिहोमाखौ बुंनानै फोजोबनो हाया जाहैदों। बिथाङा बर' थुनलाइआव एबा बर' थुनलाइ आफादनिबो सानसे समाव आफादगिरि जादोंमोन। बिथांनि थुनलाइ सोरजिफोरखौ आं गाहायाव फारि फारि होनाय जाबाय। थुनफावथाय, बिथाङा माखासे थुनफावथाय लिरदों। मा? राजा इरागदाव, गोदान फैसालि, मिमांनि सिमां बायदि बायदि थुनफावथायखौ लिरदों। आरो बिथाङा रावखान्थिबो सुजुदों। रावखान्थिनि मुङा जाहैबाय गोनां रावखान्थि। कमल कुमार ब्रह्मनि खन्थाइ अमरनि मेथाइ, राव सोलायनाय। बिथाङा 2006 मायथाइयाव बिथाङा अबथिरायै रुंसारि जालाङो एबा जोंनि बे बुहुमखौ नागारनानै थाङो। अब्ला बेखिनियानो जोंना कमल कुमार ब्रह्मनि जिउ जारिमिननि सोमोन्दै फरायनाय एबा इम्परटेन्ट पइन्टखौल' आं बेयाव लाखादों। दा नेक्स्टआव फैदो जोङो 10 नम्बराव दङ बिहुराम बर'। दाना जोङो बिहुराम बर'नि जिउ जारिमिननि सोमोन्दै फरायनोसै। आङो नायगिरि बिथांमोननिसिम आं बुंखायो, आङो बेयाव जास्ट जोंनि बे LP आरो MA नि टेटनि सिलेबासाव जाखिनि होनाय दङ, आं बे सिलेबासखौल' नायनानै आङो बिसोरखौ कालेक्सन खालामदों आरो बेयाव होदों। दाना फैदो बिहुराम बर'। एन्डेल मुगानि बर' थुनलाइनि लिरगिरिया बिहुराम बर'। बिथांनि जोनोमा 1 सेप्तेम्बराव 1941 मायथाइनि मागो दमासिखालि बेयो जोनोम जादोंमोन। बिथांनि जोनोम जायगाया दरं जिल्लानि बेंसिमारि गामियाव मोनब्लाबो उनाव जोनोमगिरि बिफा चन्द्रकान्त मोसाहारिया रौतानि बालसिंहा गामिसिम खारबोनानै नबथिं लुफैदोंमोन आरो बिथाङा बे गामियावनो गोदानै गायसंनाय गुदि फरायसालियाव इं 1952 मायथाइयाव जोबथा आनजादखौ उथ्रिदोंमोन। बिनि उनाव दलगाव गोजौ फरायसालियावबो बिथाङा फरायदोंमोन। माखासेखिनिखौ नोंथांमोना फरायनानै लादो। आं गासैखौबो फरायनानै होजोबनो हानाय नङा, मानोना गोबाव सम लागोन। दा आं इम्परटेन्ट पइन्टखौल' फरायनोसै। बेयाव आङो हाइलाइट खालामदों इम्परटेन्टखौ। बेयाव होनाय दङ नै इम्परटेन्ट पइन्टआव 21 बोसोर गोलाव नेहाथारिनि बिबानाव थानानै बिथाङा कलेजाव बर' ML थिसननाय खामानिबो मावदोंमोन। बर' रावखौ लोगो हादाबारि राव गायसंनाय, बेनि थाखायबो खामानि मावदोंमोन। बर' फरायसालि आरो फराय बिजों गायसननाय, फराय बिजाब दिहुननाय, दानि बर', इंराजि, हिन्दी मोनथाम रावारि सोदोब बिहुं लिरनायावबो बिथाङा मावदोंमोन खामानि। गुवाहाटियाव जयपत्र हगजेर भवन लुनाय बादि गोबां गिदिर गिदिर मोजां आरो थाजिम खामानि मावनानै बर' हारिखौ बिथाङा सिबिलांदों आरो बिथांनि सोमोन्दै नोंसोरो मोजाङै फरायनानै लाबानो जाबाय। दाना फैदो बिथां बिहुराम बर'आ माखासे सोरजिलांनाय थुनलाइफोरनि सोमोन्दै जोङो बेयाव फरायनोसै। थुनलाइ बिजाबफोरा जाबाय बिहुराम बर' लिरनाय थुनलाइ बिजाबफोरा जाबाय आसारबा 1983 मायथाइयाव दिहुनदोंमोन। गिबि बिथाइ 1983 मायथाइयाव। बिथांनि हारि मोजां मोननायनि नेरसोना जादों इंराजि रावै लिरनाय इन्ट्रडाक्सन टु बड'स, बेखौबो बिथाङा लिरदोंमोन जाहैबाय बिहुराम बर'आ। बिनि उनावहाय असमिया रावजों लिरनाय राभा जतिर इतिव्रत, बेनि अनगायैबो गोबां बर', असमिया आरो इंराजि रावनि रायथाइ बिथाङा लिरलांदोंमोन। बेबादिनो मेंनो रोङि सोरबा मावथि बिथां गेदेमाखौ 1990 मायथाइनि 22 सेप्तेम्बर खालि सिनाय हायि थिउराया सिलायनिगुरिजों बिथांखौ गावथारदोंमोन। बेबायदिनो बिथाङा जोंनि बुहुमनिफ्रायबो आन्दायलांदोंमोन। बा बिथांनि सोरजिनायनि सोमोन्दै नोंथांमोना मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय।
बिहुराम बर'निखौ जों दा फरायखांबाय। दा जोबथायाव मोनसे दंबावो एबा सासेनि जिउ खौरांनि सोमोन्दै दंबावो। बेयो जाहैबाय ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म। ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि सोमोन्दै जोङो फरायनोसै। ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म मुंदांखा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ इं 1943 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालानि बाथाबारि गामियाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन। बिथांनि सोलोंथाइ लानाया 1950 मायथाइयाव शक्ति आश्रम भकेशनेल फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ उथ्रिना क'क्राझार कलेजाव मुं थिसनदोंमोन। इं 1968 मायथाइयाव शिलंनि एडमाउन्ट कलेजनिफ्राय BA आनजादखौ बिथाङा उथ्रियो आरो इं 1970 निफ्राय 2001 मायथाइसिम बिथाङा बरनगाव गोजौ फरायसालिनि सासे गाहाय फोरोंगिरिनि हाबा मावनानैबो थादोंमोन। बे जाबाय बिथांनि सोलोंथाइनि सायाव। दा फैदो बिथांनि थुनलाइ सोरजिनायनि सायाव जोङो सावरायनोसै। बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिबो जादोंमोन। बिथाङा गुबैयै सासे खन्थाइगिरि, बेनि अनगायैबो बिथाङा रायथाइगिरिबो, सावरायगिरिबो, बिजिरगिरि हिसाबैबो बिनि खामानि मावनायखौ जों नुनो मोनो। दा बिथांनि थुनलाइ सोरजिफोरा जादों नै बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ मा थुनलाइ सोरजिलांदोंमोन नायनोसै। अख्रां गंसे नांगौ 1975 मायथाइयाव, थुनलाइ आरो सावस्रि 1986 मायथाइयाव, सान मोखाङारि बिबार जानानै बेनि मायथाइखौ मोननाय जायाखै, आं फैफिनगोन 1994, रायथाइमाला 1992, नोजोर आरो सोरजि 1994आव, बिबारि गावदां रायथाइ हाला, थुनलाइ बायदि बायदि 2009आव, खबाम गोरोबनाय जिउ 2015आव, ओमफ्राय लास्ट जोबथायाव मा होनदों साव साबफानाय सोदोमस्रि, बेखौ बिथाङा जोबथाया 2019आव दिहुनदोंमोन आरो बिनि उनावनो बिथाङा रुंसारिबो जालांदोंमोन बे मायथाइयावनो। दा बिथाङा माखासे बान्थाबो मोनदों। ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ जोंना मा बान्था मोनदों, जों बे बान्था मोननायखौबो जों बेयाव फारि फारि नायलांसै। ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जों माखासे बान्था मोननाय गावनि जिउआव मा बान्था मोनदों बेखौ जोङो बेयाव नायलांसै। अब्ला नायदो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ मोननाय बान्थाफ्रा। सोमेश्वरी ब्रह्म लिटारेरि एवार्डखौ बियो 1994 मायथाइयाव मोनदों। मुक्ताराम ब्रह्म लिटारेरि एवार्ड 1995 मायथाइयाव मोनदों। ओमफ्राय टागर लिटारेरि एवार्ड 2009 एबा 2009आव, साहित्य एकाडेमि एवार्ड 2015 मायथाइयाव, प्रबन बरगयारि लिटारेरि एवार्ड बिथाङा मोनदों। प्रमद चन्द्र ब्रह्म लिटारेरि एवार्डबो बिथाङा मोनदों आरो उपेन्द्र नाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटि एवार्डबो बिथाङा 2019 मायथाइयाव मोनदों। बेफोर बान्था मोननायखौबो गोसोआव लाबानो जाबाय। लास्टआव जोबथायाव बेयो 2019 मायथाइयावनो बिथाङाबो हरखाबै रुंसारि जालांदों। दा बेखिनियानो जाबाय जों ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जिउ खौरां। बिदिनो गोबां रायथाइगिरि खन्थाइगिरिफोरनि जों जिउ खौरां दंबावो। बेयाव आं बेफोरखौ एटाच खालामनाय जायाखै, मानोना जोंना सिलेबासाव बेफोरनि सोमोन्दै एबा बेफोरनिल' बिदों नालाय आं बेफोरखौल' बेयाव होनाय जाबाय। अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं। आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोननानै लाइक एन्ड साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव। आं बेबायदिनो नोंथांमोननिसिम भिडिअ लानानै फैबाय थागोन। अब्ला दिनैनि भिडिअआव आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक्स फर वाचिं।